दा आंनि जाय हासबेन्ड जाय आंखौ गावनि जिउनि लोगोरि महरै गनायनानै लाबाय आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों जेनेबा आंखौ दि बियो गावनि जिउनि लोगोरि हिसाबै गनायनानै लादों बा थैस' थांस'नि जोङो आगान सुरलांनो थाखाय जोङो आखायाव जोङो हमलायदों बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों मानो होनबाथाय जोंफोरो जेनेबा लोगो जानानै जोङो सुखु दुखु जोङो रायज्लायनानै बेबो बिनि जिउनि लाइफनि बाथ्राखौ आंबो मिथिगौ आरो आंनि लाइफनि बाथ्राखौ बेबो मिथिगौ लामा ससेयावसो लोगो मोनो नङा नङा लामा ससेयाव लोगो मोननाय सिख्लानि थाखाय जों बिमा बिफाखौ दुखु होनाङा मोननायनि थाखाय जौ फाग्ला जानो नाङा मा खालामनांगौ जोङो बिनि सिगाङाव जों मोजां मानसि जानासो देखायनांगौ जों मा खालामनांगौ पस्टाय होनांगौ बे समावहाय लोगोफोर नोंथांमोनाथ' अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ नङा होमबा ससियेल मिडियायाव दायो सोरनि थाखाय दावराव जागासिनो दङ मैया दाखालि जिहेथु जालांनाय आदा जेम्सनि बाजै गोदाननि बागै नोंथांमोना गोबाङानो सोरबाफोर खोनाखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर सोरबाफोर खोनायाखै थ' जियानो जा लोगोफोर पुर्निमा हथात फुलमनि बिथां सिस्टाराहाय आदा जेम्सखौ लानानै बायदि बायदि बाथ्रा बुंदोंमोन थ' जियानो जा लोगोफोर आरो बिनि अनगायैबो दिनै आदा जेम्सनि बाजै गोदानाहाय मा राव लानानै बिथांमोनखौ जिहेतु ससियेल मिडियायाव बायदि बायदि कमेन्ट्स सेक्सनाव कमेन्ट होबाय थानायखौ लानानै दिनै आदा जेम्सनि बाजैयाहाय मा राव लानानै बिथाङा दिनै रिप्लाइ होखारना बिथांमोननि सिगाङावहाय थ' नोंथांमोना बिथांनि बाजैनि खुगानिफ्रायनो जोबजासिम भिडिअखौ खोनासंनो अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' दे बिदिब्ला खोनासंदो नोंथांमोना गिबि गिबियावनो दिनै जोंनि गोथार जुलिनि दिनै पार्टियाव दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनाय आंनि फंबाय बिनानाव बा आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों बा जोंनि गोथार जुलियाव बयबो लोब लोब फैनानै जोंखौनो आशीर्बाद होनो थाखाय फैदों आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दुखु मोनदों मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो मानो होनबा जोङो मानसिसोथ' मानसिनि जिउआव जोङो गोबां जाथाय जायो जोङो माने जोङो रावबो बुंनो हाया दे आंनि जिउआव जोङो खैफोद जाया बा खैफोद फैया होननानै जोङो बुंनो हाया मानो होनबाथाय जोङो बार अखाखौ जोङो फैगोन होनना मिथियो नामा माब्ला समाव माब्ला बार अखाया माब्ला फैनानै सिलिंखार खालामफैयो बांग्रिङा माब्ला फैयो गाव खोन्थाना फैयो नामा माब्लाबा फैया बेयो मा जायो हरखाबनो फैनानै गासैबो बुहुमनि गासैबो जायगाखौ सिलिंखार खालामलांनो गोनां नङा अब्लाबो जों मा खालामो सिलिंखार खालामलाङोब्लाबो बुहुमा आरो गोदानै जोङो सोरजिजाफिनो नंगौना बिदिनो जोङो मानसिनि जिउआव माबा मोनसे जाथाय जायोबानो जोङो फावसायना थानांगौ बे नङा जोङो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन जोङो दावगानो सोलोंनांगोन जोङो थांना थानो सोलोंनांगोन नंगौना नङा नाथाय जोङो एसे मानसिसो जोङो जुदि मोनसे जाथाय बा मोनसे घटनाखौ लानानै जुदि जोङो फावसायनानै जोङो गावखौनो गाव सुइसाइड जायोबा जोङो मा जागोन जों लोरबां जागोन नंगौना नङा जों मोनसे लोरबां जानायखौ लुबैयो नामा मालाबाबो जोङो लोरबां जानो नाङा जों मा खालामनांगौ जों जिखि जाया प्रब्लेमजों जोङो फेस खालामनानै जोङो जिउआव जोङो दावगालांनो जोङो नाजानांगोन नंगौना नङा दुब्रि बिलाइखौ नुदोंना नोंसोरो दुब्रि बिलाइखौ बेसेबां मानसि हाजार हाजार मानसिया गाफ्लेलाङो नंगौना नङा गाफ्लेलाङोबाबो दुब्रि बिलाइआ मा जायो बियो हाजार गाफ्लेबाबो बियो रोदोमखांफिनो थांना थानो थाखाय बियो मा मोनथाय दं बे संसाराव जोङो मा खालामो जों थांनानै जोङो थायो आरो नोङो एसे मानसि हिसाबै जों मा खालामनांगौ मालाबा गोरोन्थि जायोबा जोङो निमाहा होनो हानांगोन नंगौना नङा निमाहा होलायनाय बा अनलायनायासो जोंनि देरसिन धोरोम सोरखौबा जोङो गोरोन्थि जादों होननानै जोङो डाइरेक्ट जों बुथारनो हाया नंगौना नङा सेकेन्ड चान्स होनाय थायो मानसिनि लाइफआव जोङो सोरबा गोरोन्थि खामानि मावोबा बे मानसिखौबो जोङो मोजां सोरखौबा नेवसिनाय सोरखौबा लाजि फोनांनाय आरो बेखौ फेसबुकआव हगारनाया बे मानसिनि गियान जानो हाया फेसबुकआव माखौ दिन्थियो जोंनि टेलेन्ट जोंनि रोंनाय गुबुनखौ नांलायनाय गुबुनखौ हिंसा खालामनाय गुबुनखौ बखिनाय बेखौ जोङो मा खालामा बेखौ दिन्थिया मानो होनबा जोंहा बयहाबो न'खर थायो
बयहाबो फेमिलि थायो बयहाबो लाइफ थायो बयनिबो जिउआव जाथाय थायो नाथाय बे जाथायखौ जोङो फेसबुकआव जों खनले खनले बुंनांगौ खनले खनले सोरजोंबा नांलायनांगौ बे जोंनि मानसिनि धोरोम नङा नंगौना नङा जानानै बे धोरोमखौ जोङो लानो नाङा बेबायदि आंनि बायदिब्ला बेफोरबायदि जानांगौ आरो बेखायनो आङो बेयाव थानाय बयबो फंबायमोनखौ आङो बेखौनो बुंनो नाजायोदि जोङो मा खालामनांगौ स्कुल लाइफनिफ्रायनो जोंनि कलेज लाइफनिफ्रायनो जों मोनसे सोलोंथाइजों लोगोसे जोङो गियान नांगौ जाय गियान गैयिनि थाखायनो मानसिफोरा मानसिजों नेवसिलायो मानसिया मानसिखौ बखिलायो जाय मानसिया गियान थायो जाय मानसिया धोरोम थायो बे मानसिखौ मालाबाबो गाज्रि बाथ्रा बुंनो हाया मालाबाबो इनसाल्ट खालामनो हाया मालाबाबो अपमान खालामनो हाया मोजां गोसोनि मानसिया बे जेब्लाबो गोग्लैसोनानै थानाय मानसिखौ बियो मा खालामगोन हेफाजाब होगोन थुलुंगा होगोन आरो मोजां लामाथिं लांनो थाखाय बियो लाना थांगोन मानसि जोनोम जानानै जों बे बुहुमाव हिंसा जानानै जों जेबो मोना मानो होनबा मानसिनि जिउआव थास' बिलाइनि दै बायदि दानो दं दानो गैया जोङो माब्ला मा समाव मा जायो हरखाबै जोङो रावबो मिथिनानै जोङो मोना आरो बिदिलाय बेखायनो जों मा जानांगौ जोङो अनज्लायनांगौ अनज्लायनानै जोङो थानांगौ आरो आं बेयाव बयखौबो आङो खावलायनो लुगैयो जेनेबा दा आंनि जाय हासबेन्ड जाय आंखौ गावनि जिउनि लोगो महरै गनायनानै लाबाय आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों जेनेबा आंखौ दि बियो गावनि जिउनि लोगो हिसाबै गनायनानै लादों बा थैस' थांस'नि जोङो आगान सुरलांनो थाखाय जोङो आखायाव जोङो हमलायदों बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों मानो होनबाथाय जोंफोरो जेनेबा लोगो जानानै जोङो सुखु दुखु जोङो रायलायनानै बेबो बिनि जिउनि लाइफनि बाथ्राखौ आंबो मिथिगौ आरो आंनि लाइफनि बाथ्राखौ बेबो मिथिगौ जों आरो मिथिलायनानैसो जों मा खालामदों जों गोरोबलायनानै मोनसे जोङो मा खालामदों जोंनि जे आद्रा जिउ बे आद्रा जिउखौ जोङो मोजाङै मोजां बाबेनलांनो होनानै जोङो आगानखौ जोङो सुरदो आरो बेबायदिहाय बेखायनो आङो फेसबुकफोराव जाहाथे बिनि जि जानाय जाखांलांनाय जाथाय बे जाखांलांनाय जाथायफोरखौ जाहाथे बुरखांफिना मानो होनबाथाय मानसिया मोनसे चेप्टार थांखांनायनि उनाव नेक्स्ट मोनसे चेप्टार फैयो नंगौना नङा बे चेप्टारखौ जोङो क्ल'ज खालामनानै जों मोनसे गोदान मोनसे चेप्टाराव जोङो आगान सुरदों बेखायनो जों जाहाथे बिनि थांनाय चेप्टारखौबो आंनि थांनाय चेप्टारखौबो गासैखौबो बन्द खालामनानै जों गोदान मोनसे चेप्टारजों आगान सुरनो गोसो थोनाय हिनजावखौ लामा ससेयावसो लोगो मोनो नंगौना नङा लामा ससेयाव लोगो मोननाय सिख्लानि थाखाय जों बिमा बिफाखौ दुखु होनाङा बिमा बिफानि थाखाय गोबां बिबान थायो गथ' गथाया मावनांगौआ बेखायनो आङो दा बेयाव फैनाय सेंग्रा फंबायफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों मोजां मोननायनि थाखाय जौ फाग्ला जानो नाङा सुइसाइड जानो नाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाङा जोङो मा खालामनांगौ जोङो बिनि सिगाङाव जों मोजां मानसि जानासो देखायनांगौ नङा जोङो मा खालामनांगौ पस्टाय होनांगौ होननानै बिदि बुंलायनो हानायसो जोङो मा खालामनांगौ खालामनानै जों लानांगौ नंगौना नङा बेखायनो आङो जेब्लाबो नोंसोरखौ दुरबल जानायखौ आङो थिनाखै आरो नंगौना नङा दुरबल जानो मालाबाबो आंथ' मालाबाबो दुरबल जाया आं मालाबाबो जिउआव जेना नांगौबा हारसिं थाथ' आङो मा खालामगोन आं दावगालांबाय थागोन अब्लाबो आङो जेना मानो होनबा आं जिउखौ नायथारगोन जिउआ माबायदि आं जेननायखौ जिउआव खहसै गोबानानै लाया आरो